उनाव मादि जागोन ओइ आवदोन हाय हेलो गुड मर्निं खुलुमबाय गिबि गिबियावनो नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि बे मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे बरायफिननो थालायबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअ जोबोद इन्टारेस्टेड जानो थांगासिनो स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय स' नोंथांमोना अननानै आंनि बे भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो स्टार्ट खालामसै आसा खालामो नोंथांमोनाबो गासैबो मोजाङैनो दं स' आंबो बर्थमान मोजाङानो दंथ'यो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं जागायजेननोसै थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जोबजासिम सोलौ बेमारिया उन्दुना दं स' लोगोफोर दिनै बोथोराबो ओरैबायदि माने अखाजों अखा एकदम ओंखारलांनो हाया बाहेराव दासो एसे थाथ'दो अखाया स' दिनै मा जायो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै स' नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर दिनै बेमारिया अमा बेदर जानो लुगैदोंनो थ' गामियावथ' दिनै अमाबो बुथाराखै थ' खाथियाव मोननाय नङा स' दिनै सनिबार बाजार बे खाथियाव अमा बुथारो स' इयाव जों लायनो थांगोन स' बेखौनो ससे नोंथांमोननो दिन्थिलांगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो अमा बेदर लांनो फैनायानो नै पसिनासो थाफैबाय गामिनि डाकु इसोरो डाकु मा गेलेबाय दं नायफायदि लोंखुब्रा जाखुब्रा सोबखुब्रा सानैबो एखे स' गाइसमोन अखा बोथोर मोनफैबाय आङो अमा बेदर लानानै मा लाखो नोंथांमोननो दिन्थिलांसै एसे नै दालि माहिरा डिस्टार्ब खालामबाय थायोलै नों जानायल' नामा मानसिया ओमफ्राय संख्रि दङ मसला दं नै गाइसमोन अमा खोमा ओमफ्राय सिङाव बेदर दंबावो नैयाव बेदर नैयाव अमा खोमा दिनै थान्दा बोथोर अखा बोथोर नै तामाम जानोसै दिनै स' नोंथांमोननो दिन्थिलांबाय थानोसै स' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नै अमा बेदरखौ बयल खालामना लाखाबाय बरिया हालदै होनानै बयल खालामखाबाय बेमारिया सावना जायोनो सावना होनोसै ओमफ्राय जाबाय स' गाइसमोन नेक्स्ट नै अमा हांगासिनो नै माहे किसा আছে তো ঠান্ডা লাগছে নি চাও মানুষ চেহারা দেখা নাই যে চাও মানুষ চেহারা দেখি পোৱা নাই যে কি চাই আছে ফিল্ম नायनो माब्रा बोथोरा थान्दा दिनै अखा हादों बेदराबो जासिगोन फाइनालि रेडि एसे अमा खोमाया ज' आं जाना लाग्रोनोसै दिनै कारेन्टबो गैया अखा बोथोर ना जाना लाग्रोनोसै आङो
Just Kobe ball. Vâng, cảm ơn lần trước, cảm ơn con lần mình dong. Nalam metha. So guys man, ओंखाम जाखांनानै ready. So next बेमारिनोबो मेडिसिन जाहोखांजोब्बाय. So खानाय दारि गासिबो लावजोब्बाय आंना. टाइमखौनो मोनला हानो. नै बे बिथांजो नांथाबनो. So दिनै एसे टाइम मोननायावनो खानायफोरखौ एसे मोजां हाना लानोसै दारिफोरखौ. So नोंथांमोननो जाखिनि हायो आं दिन्थिलांबाय थानोसै. So नोंथांमोना आंनि भिडिअ नायलांबाय थाबानो जाबाय. फार्मासियावबो एसे हाबनो गोनां दं खामानि. So बेयावबो हाबहैनो गोनां दं. So नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो. सेलुन मोनफैबायमोन मानसियानो बहुत नेनांसिगोनसै आं दसे. नै गाइस माने लिलाबारि एयारपर्ट नोंथांमोना नायना लानो हागोन. बै सिगांखैजाय लिलाबारि एयारपर्ट नुदोंना नोंथांमोना? जोंनि खाथियावनो आरो नेथाब आधा घन्टानि उनाव माबायदि जागोनथाय नोंसोर मा खालामनो फैदो इयाव? Dia taruh apa di kumpul. Ini iPhone lagra nih, iPhone lagra ini. मा जाखो? Nama nih, 70 lo sih. yang ya नों माबायदि थांजोबखो नोंसिना iPhone एसे iPhone lah. आं खानाय हाजानो फैबाय बिसोरो खिथु खारबोफाबायानो दसे सेकेन्ड थानाया लाजिनाय खारबाय गाइसमोन दसे बल गेलेनोसै बेसे न'आव हाबबाय थानो ना नै एसे गेलेख्रुबग्रा माखा सोर बेसे बुखो खामानि गैया नैथ' सोमखोरा दसे मोनबाय थायोनो सोरनि पार्टि थायो इसोरो इन्डियान बुनायखौ नायसै एबार dah ya kobar lo deh barot oh ओइ नै आदा नों bol kita mau nangis terapra air lagi nggak pas lo soy bol mal mil gaya abang yo lihat dokumen dong out deh So finally guys menang दा दखानाव दंफैयो so दिनै भिडिअखौ बेखिनियावनो आं फोजोबनो सानबाय so दिनै मा हायो नोंथांमोननो दिन्थिनो नाजाबाय आङो so दिनै भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव so लोगोफोर लोगो मोनफिनगासिनो उन खनसे भिडिअ so नोंथांमोना नेना थाबानो जाबाय so दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय बाय